खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया समबारखालि भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव गेदेर लामा दिन्थिफुंनाय हाबाफारिया गाहामैनो जाफुंसार जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां बिजेपि मददगिरिफोरा बाहागो लाहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव मोनब्रै सारियै रैखाथि हानजाफोरा बेंना लानानै जेबो खैफोद जायालासे जाफुंसार होनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। भारतनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि ऋषभ पान्टआ गावनि सार्जारि खालामजानाय देहाखौ मोजां जानायनि लामायाव फैबाय होनना फोरमायदों आरो देहाया मोजां जाब्लानो खेलायाव बाहागो लागोन होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथां 25 बोसोर बैसोनि आखा-फाखा क्रिकेट गेलेगिरि ऋषभ पान्टआ 2022 मायथाइनि 30 दिसेम्बराव दिल्ली आरो देहरादूननि माहारियारि राजा लामायाव गारिनि जाब्रबथायाव गोब्राब जखम जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। सिफुं बर' सावथुनाव फाव खालामनाय खैराबारिनि भुमिका दैमारिया इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल औरंगाबादआव बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट एवार्ड मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। BTR एबा BTCआव फिथाइ सामथाइनि पार्क नुनो मोनसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला BTR एबा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ BTR एबा BTCआव गंनै फिथाइ सामथाइनि पार्क बानायनो थाखाय बेंगालुरुनि फ्लेभार रिच हानजानि थान्दैफोरजों सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला BTR एबा BTCआव नर्थ इस्टनि मोनसे गुनगोनां फिथाइ सामथाइफोर गुबुन जायगाफोराव दैथायहरग्रा मिरुनि फसंथान गायसननायनिबो थांखि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।